गवालपारा जिल्ला दुलाराय आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि लोगोसे बर' माहारियारि समाजनि गोबां आफादफोरजोंनो सोमोन्दो लानानै बर' समाजनि थाखाय बर' हारिनि थाखाय बर'नि इयुननि मोजांखौ साननानै गावनि बेसेन गोसा समखौ बावनानै हारि आरो माहारिनि थांनानै थानायनि थाखाय खामानि मावबोनाय दिघली गोजौ फरायसालिनि बारग' धुपदरा गोजौ फरायसालिनि बारग' फोरोंगिरि बिथाङा जोंजों दङ बिथांनि मुङानो जाबाय अजला पाटगिरि जों बिथांखौ बाथौ बिबुंसार बरायबाय आब' बरायबाय आब' खुलुमबाय नोंथांमोननिसिमबो बरायनाय थाबाय आब' नोंथाङा बे गवालपारा जिल्लानि बर' अनसाय आइजो माहारिनि बोसोनगिरि होननानै मिथिनाय जादों लोगोसे नोंथांखौ बर'नि जेसेबांखिनि आफादफोर दङ बर' थुनलाइ आफाद बर' आइजो अनसाय आफाद बा बर'नि समाज बेबस्थाखौ सामलायनो हानाय बा फोसाबलांनायनि थाखाय बिबान मावबोनाय मोनफ्रोमबो बर' आफादफोरजों नोंथाङा सोमोन्दो लानानै खामानि मावबोदों आरो नोंथाङा आजिरा माने सासे आइजो हिसाबै बर' समाजखौ जौगानायनि थाखाय गोबां नोंथांनि साननाय दङ आरो बेखौ लानानै नोंथाङा खामानि मावबोदों बे बेलायाव नोंथांनिफ्राय मोनसे बाथ्रा मोननो लुबैदों जिहेतु दिनै ओंखाम गोरलै जानाय फोरबो आरो बे ओंखाम गोरलै जानाय फोरबोआव नोंथाङा आलासि बायदि बाहागो लाफैदोंमोन बे ओंखाम गोरलै जानाय फोरबो बे फोरबोनि सोमोन्दै नोंथाङा माबोरै मोनदांदों गोजोननाय थाबाय सोंलुनि थाखाय बे ओंखाम गोदान जानाय सोमोन्दै आं साननैसोनि सिगांनिफ्राय गोसोआव एसे सानगासिनो दङ दिनेशनि बेयाव फैनायाव आङो सोंफ्लांदोंमोन सानसे ओंखाम गोदान जाब्ला मा बावो थारमाने जोंनि गवालपारा जिल्लानि हारिमुआरि फालिथायफोरनि आसार खान्थिफोरा एसे आलादा गुबुननिख्रुइ जोंनि गवालपारा जिल्लानि हारिमुनि मावनाय दांनायनि सोमोन्दै आंहा एसे मिथिनो लुबैदों सिगांनि बाथ्राफोरखौ सोंनो लुबैदों आरो ओंखायनो बै बाथौ बिबुंसारनिफ्राय फैनाय होनना खोनानानै आङो दिनै गोजोननायबो मोनदों आरो ओंखायनो बेफोरनि सोमोन्दै मिथिनो थाखाय आं बे दिनैनि ओंखाम गोदान जानाय फोरबोआव नुजाथि फैदों आरोखि आरो बिनिफ्राय फैनानै जायफोर बिथांमोन दैदेनगिरिफोरा फैदों बाथौ बिबुंसारनिफ्राय बिथांमोननिफ्राय गोबां बाथ्राखौनो बाथौनि सोमोन्दै बाथौ तत्त्वनि सोमोन्दै मिथिनो मोनबाय गोजोननाय मोनदों आङो जों गोबां साननिफ्रायनो जोङो गवालपारा जिल्लानि जायफोर बावनाय बाथौ होननानै बुंनाय मुवाया जों एसे आन्दायनाय बायदि जानानै दङमोन दा थार गुमुरखौ मिथिनो मोनदों आरो बे बिबुंसार बा बे गौथुमनि दारै मोनसे गोदान जेनेरेसन एबा गोदान दिगन्त होनना बुङो सुरां मोनसे मोनगोन होननानै आं आसा लाखिदों आरोखि बर'फोरा जिहेतु धोरोमनि बेलायाव आन्दायलांनो हमदोंमोन जा धोरोम नङाब्ला गावनि हारिनि सिनायथिखौ मोना जिहेतु धोरोमनि गेजेरजोंसो हारिनि आसार खान्थिफोरा बेरखाङो धोरोमखौ लानानैसो आसार खान्थिफोरखौ फालिलांनाय जायो बै धोरोमानो गैया जाब्ला हारियानो गैया जालांगोन राव थुनलाइ गासैबो गोमालांजोबगोन ओंखायनो आं जोबोद फोथायनाय दङ आरो बे बिबुंसारा बे गौथुमा हारि फोथांनायाव धोरोम फोथांनानै लाखिनायाव जोबोद मोजां खामानि मावदों आरो जोंनि गेजेरनिफ्राय जिखिनि माने खोमसि फोथायनाय जोंनि समाजाव खोमसि फोथायनायफोरा जोबलांगोन होननानै आसा खालामो आरोखि नोंथाङा जिहेतु बुंदों जे गवालपारा जिल्लायाव बिखेकभाबे गवालपारा जिल्लायाव बर' माहारिनि गेजेराव जिथु खोमसि फोथायनाय मोनसे परिबेसा जोबस्राङाखै होननानै नोंथाङा बुंदों लोगोसे बर' हारि हिसाबै थांना थानोब्ला बर'नि राव थुनलाइ आसारखान्थि धोरोमा थांना थानांगोन होनना बुंदों बाथ्रा बेनो नोंथाङा बुंनाय लेखायै बुंनो नागिरदों जुदि खोमसि फोथायनाय आरो बे खोमसि फोथायनायखौ जों दबथायनो थाखाय बा खोमसि फोथायनायनिफ्राय जानगाराव लाबोनो थाखाय जों माबायदि राहा लायोब्ला नोंथाङा
मोजां जागौ होननानै सानो? खोमसि फोथायनायखौ फोजोबस्रांनो नांब्ला बे मोनसे जों सोलोंथायाव जांख्रिथाय लाबोनांगोन आरो धोरोमनि बेलायाव धोरोमखौ जों माने मोजाङै दैदेननो हानो नांगोन आरोखि धोरोमनि बाथ्राखौ बाथौआ मा धोरोमा मा बेफोर बाथ्राखौ जों मोजाङै उन्दैनिफ्रायनो फोरमायनो हानो नांगोन थारमाने जोंहा ओरैबायदि दा उन्दैनिफ्रायनो जों माने बेखौ मोना बे ओरै बे बोरै होननानै जों गथ'फोरखौ फोरोंनाय जायो दा बेयाव मोदाय दं बेयाव दावदाय दं मा मोदाय दं गाज्रि मोदाय दं ओरैबायदि बे गाज्रि मोदाय दं मा मोदाय बियो बेफोरो खोमसि फोथायनाय आरो जोंहाय अल माने दायना दायनिनि बाथ्राखौ बुंनो हायो आरो अजा माबानि बाथ्राखौ बेथ' गुब माने जदिअबा संस्कार जानो लुबैयो मानसिफोरा थेवबो गोसो सिङाव मानसिफोरनि थालाङो आरो बेखौ सिरियैब्लाबो मावगासिनो दङ। जिहेतुके गवालपारा डिस्ट्रिक्टआवबो गोबां लाइमोन समाजफोर दं सेंग्रा सिख्ला गोबां लाइमोनफ्रानो समाजनि गोबां माने बिबान लानानै खामानि मावबोदों समाज फोसाबनायनि थाखाय लाइमोनफ्राव बिहोमा दं बा बिबान दङ दा गवालपारा जिल्लानिफ्राय नोंथाङा गवालपारा जिल्लानि लाइमोनफोरखौ मा खावलायनो सानदों? लाइमोनफोरखौ आं बेखौनो माने खावलायगोन बिथांमोना आध्यात्मिक दिगाव आध्यात्मिक सोलोंथाइ लानायाव माने गोसो होसारनो नांगोन आरोखि आं बेखौनो खावलायदों आरो गोजौ सोलोंथाइनि थाखाय नाजानो नांगोन। जिहेतुके आध्यात्मिक एबा सिजौआरि गियाननि गोनांथि दङ होननानै नोंथाङा बुंबाय बे आध्यात्मिक सिजौआरि गियान थायोब्ला सासे राफोद लाइमोनफ्रा समाजनि हारिनि धोरोमनि खामानि मावनो गोरलै जायो होननानै नोंथांनि बुंफुरलुनिफ्राय मोन्दांथिनाय जादों दा बेयावनो मोनसे बाथ्राखौ सरजाबनो लुबैबाय जिहेतुके गवालपारा जिल्लायावहाय नोंथाङा गवालपारा जिल्ला दुलाराय आइजो अनसाय माहारिनि बिबान बोसोनगिरि हिसाबै खामानि मावबाय थादों आरो गोबां बर' माहारियारि आफादफोरनि खामानियाव नोंथाङा लोब्बा दङ बे हिसाबै बाथ्राया बे जे दिनै मुलुगनि गोबां बर' माहारिफ्रानो आइजोफोरखौ लानानै धोरोमनि समाजनि बा खोमसि फोथायनायनि बेलायाव खामानि मावबाय थादों बा गवालपारा जिल्लानिफ्राय बेबायदि जोंनि बाथौ जिथु माइनाव आफाद दङ जोंहा बिदिनो बर' अनसाय आइजो अनसाय माहारिफोर दङ बेफोरावहाय गवालपारा जिल्लानिफ्राय जे जोंनि गवालपारा जिल्लायाव धोरोम बिथिंनिफ्राय आध्यात्मिक सिजौआरि गियानखौ जों होनायजों लोगोसे बे गवालपारा जिल्लायाव धोरोमनि मोनसे प्रसार जानांगौ धोरोमनि मोनसे सोलायनाय फैनांगौ बा जोंनि गेजेराव जिथु खोमसि फोथायनाय बेखौ जों बोस्रांनायनि राहाखौ धोरोम आफादनिफ्राय लानांगौ बेबायदि माबाफोर साननाय नोंथाङा फैदों नामा? बेफोर बाथ्राखौ जों गेजेर गेजेर रायलायो साफा सानै बेबायदि गोरों मानसि थायो आरो सावरायनो मोजां मोननाय बेफोरबायदि हारिखौ फोसाबनो मोजां मोननाय दानि फैदोंमोन जोंनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथां जयन्त कुमार पातगिरि बिथांजोंबो जों रायलायबाय थायो दा जोंनाव बै धोरोम फालिनांब्ला धोरोमखौ फोसावनांब्ला हारिया धोरोमनि फारसे जौगालांनो नांब्ला हारि हिसाबै सिनायथि होनो नांब्ला जोंनाव सोलोंथाइ नांगोन धोरोमनि बागै बुंनो हानाय जोंनो गुरु नांगोन आरोखि बेबायदि दैदेनगिरि बा गुरु मोजाङै बाथौनि सोमोन्दै धोरोमनि सोमोन्दै बुंनो हानाय गुरु जोंहा गैया बुंनो हायो आरोखि जोंनि गेजेराव। जोंनि बर' माहारिनि गेजेराव दा नोंथाङा हयथ' मोनदांदों बा ससियेल मिडियायावबो नुदों बा माखासे सेटेलाइट चेनेलफ्रावबो नोंथाङा मोनदों जे खम बैसो जायोनो जोंनि बर' लाइमोनफ्रा हाबा जायो जायनि थाखाय बिथांमोना गावनि जिउखौ आसखान्दा खालामनो गोनां जायो। मोनसेबाव जोंनि बर' समाजावनो मोनसे खान्थि सोलिबाय थानाय नुदों जे हाबा जाखांनायनि उनावबो गुबुन सासे फिसाय नागिरनानै गुबुन सासे फिसाजो खारनाय बा सोरबा सासे फिसाया सासे गोदान हिन्जाव जनाय बेबायदि माखासे खान्थि बर' समाजाव सोलिदों बे बेलायाव नोंथाङा माबाफोर बुंगोन नामा?
बेबायदि जाथायफोराथ' जागासिनो दङ जायगा जायगा जोंनि ओनसोलफोरावबो जायो थ' बेफोरो गोरलै बैसोआव जानाय आरो गोरलै बैसोआव जानाय माने सोलोंथाइ मोनाखै सोलोंथाइ गैया आरो बेबायदि देरफुंनाय सेंग्रा सिख्लाफोर बे बिथांमोनहा आध्यात्मिक गियान एबा धैर्य होननाय मुवाया गैया ओंखायनो हाबा हुखा जानांब्ला गियानि गोरों जानानैसो बा बैसोगोरा जानानैसो हाबा हुखा जानो नांगौ आरोखि आरो गोरलै बैसोआव हाबा जाब्ला माने देहा बुद्धि गथ' गथायखौ माबोरै खांनो नांगौ सोलोंथाइ होनो नांगौ बेफोर गियानफोरा एसे आसखान्दा जानानै थायो मानो होनब्ला गावहानो सोलोंथाइ आब' सरासनस्रायै आथिखालावहाय जोंनि लाइमोन जिफोर दङ बिथांमोननि गोरलै बैसोआवहा हाबा जानाय एबा जुलि जानाय लोगोसे बर' समाजाव गोबाङानो खोमसि फोथायनाय मोनसे आदब सोलिबाय थादों बे बेलायाव माबाफोर बुंनांगौ नामा नोंथांनिफ्राय खम बैसोआव हाबा जानाय बेथ' जोंनि समाजाव होबथानो नाजाब्लाबो जेनेबा होबथानो नाजागासिनो दङ समाजफोरा थेवबो लाइमोनफोरा ओरैहाय गावसोरनो गाव माने मोजां मोनज्लायनानै बेफोर हुदाफोरा दङ न'खरनिफ्राथ' सोङै होयै लाबोआ गोरलै बैसोनिखौ थ' गावसोरनो गाव लानानै फैयो आरो जिहेथु खम सोलोंथाइ बिथांमोनहा दे खम बैसोनो हाबा जानाय ओंखायनो संसारा मोजाङै दैदेनलांनो गोब्राब जायो बिथांमोनहा गोरलै बैसोआवहा जुदि जुलि जायोब्ला बेहाय मा मा जेंना आयेनगत भाबै बा सामाजिक माबाफोर जेंनायाव गोलैनो सम्भाबना थायो ना थाया आयेनगतथ' दङ समाजारि हिसाबैबो दङ 8 बोसोर बैसोनि बैसो जाब्लासो जेनेबा हाबा लानो हानायनि गोहोआ थायो होननानै बुङो सासे आइजोहा थ' बे हिसाबैनो समाजारि भाबैबो दङ आयेन थ' थेवबो जालाङो माब्लाबा बेबायदि जालाङो जाथायफोरा आरो जाब्ला समाजा जेनेबा एरायनो हायै जेंनानि थाखाय माब्लाबा जुलि जाहोनो गोनां जाहैयो आरोखि थ' अब्ला संसारफोरा जोंहा थिग जाहैया जिहेतु गोरलै बैसोआवनो हाबा जानायाव गथ' आजायनो गोनां जायो बेयाव बिमाहा सावस्रिनि असुबिदा जाहैयो सावस्रि मोजां जाहैया गथ' गथाय फोरोंनायाव बारा जोथोन लानायाव हाहैया जायो आरो दिनहाय गावहा जिहेतु सोलोंथाइ थाया बिमा बिफाहा मोजां सोलोंथाइ लानो हास्लाबैनो जिहेतु हाबा जाबाय गावसोर ओंखायनो गथ'खौ मोजां गुन गोनां सोलोंथाइफोरखौ होनो हाया नोंथाङा होनदों जे गोरलै बैसोआव जुदि संसार जायोब्ला एखनबा हाबा जायोब्ला बेयो आयेनगत भाबै बादा दोङो सामाजिक भाबै बिथाङा गोबां जेंनायाव गोलैनो हागौ बा अलखदाव गोलैनो हागौ माने बिथाङा फाइनान्सियेलि रांखान्थि बेलायाव बा गावखौ दैदेननाय बेलायाव गोबां हेंथा सोमजियो नङा होमबा बे बेलायाव नोंथाङा मोजां बाथ्रा बुंबाय दा बेजों लोगोसे जोंनि बर' समाजाव गोबां खोमसि फोथायनाय बे खोमसि फोथायनायनि जिथु आबहावा बेयो दासिमबो माने जोबाखै बे खोमसि फोथायनायखौ होबथानो थाखायब्ला बिमा माहारिया बेबायदि माबाफोर गोनां साननो हायो नामा हायो जथेस्थ' थ' आइजोफोरा गावबो बेबायदि खोमसि फोथायनायनिफ्राय एरायनो हानो नांगोन गावखौ फोथायनो हानो नांगोन बियो सिगांग्रो गावनि गेजेरजोंसो गुबुनखौ माने फोरोंनो हानायनि गोहोखौ आइजो सासेया थानो नांगोन आरो बेबायदिनो ज' जानानै जोङो बे खोमसि फोथायनायखौ होखारनो नाजानो नांगोन नोंथाङा धुपधरा गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि बारग' फोरोंगिरि आरो नोंथाङा फोरोंगिरि जाबाय थानाय समावनो जोंनि बर' माहारियारि आफादफोरजों गोबां सामाजिक बेबस्थानि सायाव बा आइजो अनसाय आफादखौ बोरै जौगागोन सामाजिक बेबस्थाखौ बोरै फोसाबगोन बे बेलायाव गोबां खामानि मावबोदों आथिखालावबो नोंथाङा धुपधरा बा गवालपारा जिल्लानि माने माइनाव बा आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि बे गासै खामानिखौ नोंथाङा साखरि थानाय बेस्थतानि गेजेरजोंबो मावबोदों नङा होमबा दा बे बेलायावहाय नोंथाङा
समखौ बोरैहाय मिलायनानै बेबायदि गोबां बर'नि माहारि आफादफोरजों खामानि मावनो हाखो आरो बोरै मोनदांदो बेफोर खामानिखौ मावनानै जिहेतु सरकारि साख्रि जोंहा जोबोद असुबिदा गोलैयो आरो स्कुलाबो जोंनि माने जोबोद खरहा बिदिहाय खरहा गंसे स्कुलनिफ्राय बारग'लांनो हानाया जोबोद गोब्राब जाहैयो मेनेज खालामनायाव थेवबो बन्द बार लानानै आरो बेलासेफोराव जों खामानिफोरखौ मावनो गोनां जाहैयो आरोखि गोजान गोजान बै माबाफोरावबो थांनो गोनां जायो खोमसि फोथायनायनि बेलायाव जेनेबा मिटिं दावथिं खुंनो गोनां जायो अब्ला गोबां जेंनानि मोगा मोगिब्लाबो जोङो मोनाबिलि हरब्लाबो बेफोर जायगाफोराव थांनानै मेनेज खालामहैयोमोन आरोखि बेफोर गासै खामानिखौ मावनानै नोंथाङा बोरै मोनदांदों ओरै माबायदि फिल फैयो नोंथाङा खामानि मावनायाव बेलायाव मोजां मोनो जेनेबा मोनसे न'खरखौ खोमसि फोथायनायनिफ्राय फोथांनो बा सोराङाव लाबोनो हाब्ला बा मोनसे जेंनाखौ सुस्रांनो हाब्ला गावहानो मोजां मोनो आरोखि आब'आ बेखिनि बाथ्राखौ जोंनि बाथौ बिबुंसाराव दसे सम होनानै गोसोनि साननायफोरखौ सामाजिक बेबस्था फोसाबनायनि बेलायाव बा दोरोङारि बिथिङाव बा गवालपारा जिल्लानि माखासे आइजो अनसाय आफादनि आथिखालनि थासारिनि सायाव गोबां बाथ्रा बुंनायनि थाखाय जोंनि बाथौ बिबुंसारनिफ्राय आब'निसिम गोजोननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनानै दिनैनि जि सुंद' सावरायनाय हाबाफारि बेसेबां फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।